हेलो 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 दोस्त लोग, प्लीज़ कमेंट कीजिए। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए। दोस्त लोग प्लीज़ कमेंट कीजिए। हेलो दोस्त लोग, प्लीज़ कमेंट कीजिए। जोंहा अनु नार्जारि सौफैनो हादों आंनि एलबिआव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। हेलौ सना, आं अमानि आदार हैनि दा फैगोन ओरैसै अनु खिगुलिया। एक चोरी एक चोरा नहीं से सुना। मजा बोगन
नेटानो मा जाबाय फाग्लासोलै हेलो हेलो दोस्त लोग प्लीज़ कमेंट कीजिए जोंहा दिदोम ब्लगाव बुंदों विष्णु बसुमतारी गुड इभिनिं थैंक यू ब्र गुड इभिनिं जोंहा दिदोम ब्लगाव बुंबावदों मा सिरि सिरि जाखो नेटानो स्ल'थारलै जोंहा दिदोम ब्लगाव बुंदों बाय बाय बायनो महेश प्राजी ऑन प्लीज कमेंट करो दोस्त लोग जोंहा गोमस्रां ब्लग सफैनो हादों अनुआ मा खोना खारखो गोमस्रां ब्लग थांखो ना माखो कमेन्ट मोनसेल' श' गालांनानै थांबायबो जोंहा गोमस्रां ब्लगआ मा बुंखो लाइक नांगोना नाङा वानल' माथो लाइकआनो मालाय मानसिफ्रानो लाइकखौनो होआबा आंलाय माथो खालामनांगौ मा ओंख्रि जाखो गोमस्रां ब्लग मा जाजोबखो कमेन्ट खालामदो दे ना मानसिफ्रानो थांजोब्बायसो नामा जोंहा गोमस्रां ब्लगआ मा बुंखो दाउदै एवदों अन ओरैसै आंनोबो दैसे गारहरदो दाउदैखौ मा जाखोलै थांजोबलायबायसो दां मनुसथाफ्रानो बेमान कनिका चुता
जोंहा गोमस्रां ब्लगा लाइक दाननो थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। नै जोंहा दिनैसो आब' बिबुथि सौफैनो हादों। आब' बिबुथिनि कमेन्ट दिनैसो नुलायलायबाय आङो मानसिखौनो। हेलौ आगै लाइक दाननो थेंक इउ आब' लाइक होनायनि थाखाय। खबर सबरा बोरै? लाइक दाननो थेंक इउ। जोंहा दिदोम बाङा सिङाखौ देख्रुबनानै जोंहा दिदोम आदाया बुंदों बिबुथि आं नोंनि भिडिअ'फोरखौ नायनो कमेन्ट हरदोंमोन नों नायाखै खोमा। नंगौ नामा? भिडिअ गोदान गोदान हगारगासिनो नामा नोंलाय आदा दिदोम? मा ओंख्रि जाखो आदा दिदोम? जोंहा आब' बिबुथिया अह' आदा होननानै बुंहरबाय आरो। गोमोहाबबाय आरो बे जोंना आब' बिबुथिया। मा ओंख्रि संखो आब' बिबुथि? जोंहा आब' बिबुथिया बुंदों आलु लाफा फाजासो आगै अह' नंगौ नामा गोथावआनो दे आब'। दिनै गुरु बाराय नालाय ओंखायनो बेदरबो मोनजाया आरो ना आब' बिबुथि। जोंहा दिदोम आदाया बुंदों जोंहा दानो मोनजाया 10थायावसो जायो ओंखाम। ओंखाम मोनजानाया अह' 10थायावसो जायो होनबा एफा गुसुआव। जोंहा सानहाबबानो मोनजायोलै आदा दिदोम। थाब थाब जाथारो गुसुआव मोनबाथाय जाबायानोसै आरो। जोंहा आब' बिबुथिया मानो आदानो आब' बिबुथिया आगै जोंहाबो मिरामिससो नंगौ होनबा बेबायदिसो जाबाय होनबा मिरामिस। जोंहा आब' बिबुथिया अह' आदा होननानै बुंहरलायबाय आरो। जोंना आब' बिबुथिया बिराद साइसथारलै। जोंहा आब' बिबुथिया बुंदों आंबो संगासिनो आदा अह' नंगौ नामा? गोथाव संथारोना आब' बिबुथिया। दा जाखांनानै थोरसि लथा सुनानै दोनबावसिगोनसो बे। बिराद मावथिथार। नों बिजिखौ बोथ्रोदनानैनो
थांजोबलायबायसिन माथो नों गिजिखौ देख्रेबनानैनो जोंहा दिदोम आदाया बुंदों बयहाबो मोनसे सम थायो। अह नंगौ नामा? सम थानांगौथ' आरो सम थायाबालाय बोरैथो जानो। सत्य केन्ट्रि साहिता साख्रिबेति गोदानसो नामा बेलाय गोदानसोथ' आरो मामायाव थुफ्लांखो दोस्त लोग सब कर दिया हाँ कमेंट कीजिए और प्लीज़ लाइक दे दो दोस्त लोग कमेन्ट हरदोलाय दे लोगोफोर प्लीज़ कमेंट कीजिए दोस्त लोग गिजिखौ देख्रेबनानैनो नोंगाबाबो बाखियाव लांबाय थाखायो खनसेखौ खिहरबावदो जोंहा आब' बिबुथिया रदे आगैनो मा खालामनो नागिरखो बेबा आब' बिबुथिया थांजोबलायबायलै मानसिफ्रानो गैलालाय हेलो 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 दोस्त लोग प्लीज़ कमेंट कीजिए महेंद्र लॉस्ट हेलो महेंद्र प्लीज़ मुझे भी सपोर्ट करो आप हाँ कर दिया दोस्त
please like the video. हेलो दोस्त लोग, प्लीज़ सपोर्ट मिलेगा, प्लीज़ कमेंट कीजिए। हेलो दोस्त लोग, प्लीज़ कमेंट कीजिए। ओय माय इंद्र लास्ट शॉट प्लीज़ कर दो। हाँ, कर दिया। ये देखो, ये देख लिया ना, 16 में 70 हो गया। 70 हो गया। 17 मैं इंद्र शॉट में बोला है, सभी को बोल दो कि कर दो मुझे। वो सब लोग चला गया दोस्त। जोंहा अनु नार्जारी सफैनो हादों। रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय अनु नार्जारिनिसिम। लाइक होआखैबा लाइक होनानै हरदो दे। हि सना फैफिनबाय ओरैसै। बेसेबांबा गोबावनि उनाव दासो फैफिनबाय आरो अनु सनाया। मा ओंख्रि संखो अनु सना? जोंहा अनु नार्जारिया बुंदों, आं अमा आदार होबाय आरो दसे चार्ज होबाय फैफिनबाय ओरैसै। जोंहा अनु नार्जारिया अन होननानै बुंहरबाय आरो जोङो अनु नार्जारि बुंहरना, आं दा फैफिनगोन होनबाथाय आं फैफिनखायो ओरैसै। मालाबा फैफिननायखाय दिनैसो फैदों आरो आंनि एलबियाव बे अनु खिगुलिया। जोंहा अनु नार्जारिया अन बुंनानै अन होनदों आरो मैं इंद्रा सदा कमेन्ट लाइक करो। अनु नार्जारिया बुंदों, गोमस्रां खिगुलाया खारबायबो नामा? खारोथ' आरो मालाय 1K जानायखाय दुगाथारसै। गोमस्रां ब्लगा कमेन्ट मोनसेल' खालामनानै ब्लड खारखायो आरो नोगोद डेन्जार जाबाय। नोंनियावबा बिराद गोबाव थानानै होयोना गोमस्रां ब्लगा। जोंहा अनु नार्जारिया बुंदों, हेलौ निउ फ्रेन्ड खाम ओरैसै।
जोंहा अनु नार्जारिया अन होननानै मिनिहरबावबाय आरो खुगा हां सिनानै। मा ओंख्रि संखो अनु? ओंख्रिखौबो खोन्थाहरासै माथो नोंलाय? जोंहा अनु नार्जारिया नोंनि खि बियो ओरैसै बाब बाब बाब। मेगन गोनांलाय खियो होनबा? अनु नार्जारिया अन होननानैनो बेसेबांबा बुरजा हरबाय आरो। अनु नार्जारिया मा जाखो सना? थाबथाबाय ओरैसै मानो थाबथानांगौ? अनु नार्जारिया मा गल गल बेलाय? गैलालै खारजोब्बायदां कमेन्टखौनो रावबो हरला माथो। जोंहा अनु नार्जारिया बुंदों थाबथाबाय माया थाबथाखो? अनु नार्जारिया बुंदों अन थेंकिउ अन थानायनि थाखाय। अनु नार्जारिया बुंदों कमेन्ट प्लिज। जोंहा अनु नार्जारिया आंनियावबो थाब खारो गोमस्राङा इन्टारेस्टल' थायो इन्टारेस्टबाल' थायो अह नंगौ नामा? थाखालालै बे दाना गोमस्रांब्ल'आ दुगा जाथारबाय 1K थांनायखाय। जोंहा अनु नार्जारिया अन थेंकिउ अन थानायनि थाखाय। नोंनाबोथ' देन्जार जाखाबायना अनु खिगुलि 2K थांगुलायबावबायसो। जोंहा अनु नार्जारिया आंल'सै नोंल' दिनै अनफ्लाबाय आरो आंखौ ना अनु खिगुलि। मानो खोनाया जानांगौ जाखो ना मा जाखो खोनालायैलाय? अनु नार्जारिया बुंदों मा जाथारखो दंफां सायाव गाखोदो माथो नेट प्रब्लेम। जोंहाना नेट प्रब्लेम जाखायोलै आंनिया एलबि होबाथाय। अनु नार्जारिया बुंदों दे गाखोदो दंफां सायाव। जाहानाव दंफां गैयालै नङाबा गाखोगौमोन आं। जोंहा अनु नार्जारिया बुंदों मा जाखो नोंनिया नेट नांमाराखै नामासि? जोंहा अनु नार्जारिया खोनाया गल गिदिंबाय। मानो खोनाया जानांगौ जाखोब्रा? दे सोर दङ कमेन्ट खालामदो।
जोंहा रमान्स अफिसियेल आब' सौफैनो हादों, रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। हेलौ होननानै बुंहरदों आरो। हेलौ आब', खबर सबरा बोरै? जोंहा रमान्स आब'आ लाइक दान होननानै बुंदों आरो। थेंक इउ आब' लाइक होनायनि थाखाय। जोंहा रमान्स आब'आ अन, थेंक इउ अन थानायनि थाखाय। जोंहा अनु खिगुलिया अबावबा खारहैनानै दासो फैफिनलायबाय आरो। प्लिज कमेन्ट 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 होनो। खारलुनसो जाबाय। जोंहा अनु खिगुलिया माथो रावनावबो कमेन्ट हरा, नायखुमायोल' ओरैसै। जोंहा रमान्स अफिसियेला अन, थेंक इउ अन थानायनि थाखाय। जोंहा अनु खिगुलियाबो अन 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 होननानै बुंहरदों आरो। रमान्स आब' बुंदों मजा ओरैसै। जोंना अनु खिगुलियाबो अन। जोंहा रमान्स अफिसियेलाबो अन। जोंहा रमान्स आब'आ बुंदों अनु ओइटस जाबायना। जोंहा रमान्स आब'आ अन दे, आं डिउटियावसो। अह नंगौ नामा?
जोंहा रमान्स आब'आ बुंदों सम मोनो आंबो आइडि नांगौबा मा होनदों सम मोनोबा आं लाइभबो आइडि नांगौबा बुजियासैलां आब' रमान्स सम मोनोबा आं लाइभबो फै आइडि नांगौबा नंगौ नामा आब' जागोन दे फैलालै दोननांसिगोनसो दसे आं गोसो जोंहा रमान्स आब'आ बुंदों नोंखौ बुंदों आं MP3 लाइभ थायो आंना 3 MB थायो आं 3टा PM जागोन दे आब' नोंखौ बुंदों आं 3टा PM लाइभ थायो आंना नंगौ नामा थांगोन दे आब' थांगोन बिखाया मानसियानो गैलालै
Jangan romance apa. Oke, bye. Bye bye.